लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो सफैबाय वन्डारला। नोंथांमोना बे वन्डारला जायगायाव जिउआव माब्लाबाबो गाखोफेरै एबा नुफेरै बुस्थुफोर बा गाखोग्रा गेलेग्राफोरखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांनो रेडि दङब्ला नायलांबाय थादो। ओरैबायदि गेलेग्रा दं बायदि बायदि नोंथांमोना गोसो बायदि गेलेनानै थांनो हागोन। दा बेयाव गाखोनायगोन आं र' माबायदि जायो। होद हानाय नङा नामा बेयावबो। आयौ र' दा मोनसिगोन नोंथांमोना। दा बेयावहाय गेलेग्रा दङ। ओमफ्राय दा नै बेयावहाय गाखोजेनबाय मानसिफ्रा। माने बे गेलेनायनि माबाया फिसा एक्सट्रा दाय लोगोफोर खोन्थाखाबाय आङो। आरो बेयावलाय सोर फाग्ला गाखोबायना आयौ एफा गोजौ हनै लिफ्टजोंसो थांलायनांगौ जा गोजौ। जादोंना जायाखै नायखांजोब्बाय। अभी मजा आएगा ना भिड़ो। ओरै गिदिंलांजोबो नामा? आं गिबायसो गाखोनोनो। हेल' गाखोनोथ' इन्टारेस्ट जागोनलै ओमफ्राय गयना गयैगोन नामा? ओरै थांगोन। ओरै गिदिंबावगोन राउन्डनो। इधर से ऊपर जाएगा ना? चप्पल नहीं पहना ना। वन्डारला दा बेजों ओरै थांनानैहाय बैजों गाखोहैनायसै जोङो। लास्ट टाइमाव बेयाव ट्राइ खालामगोन। गाखोजेनबाय नै बिसोरो गाखोजेनबाय। आंबो दा लास्टआव ट्राइ खालामगोन। ओरै खाना बेजों ओरै थांनानै ओरै गिदिंनानै दैयाव जाफाव।
नायहैनोसै गोजौनिफ्राय माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबाय थादो बेयाव दं जायगाया सफैबाय अब्ला एकदमबारे थिखिनियावहाय बे गोजौनिफ्राय नोंथांमोननो देखायजोबगोन आं एबार बे गोजौनिफ्राय नुजोबसिगोन एबार बेसे गोजौ जानायमोनब्ला बुहुमखौ खावसे लाबोना बेसो दा मजाया नागा थला गाखोनायनि मजायानो बेलेखा बे मजा आएगा ना साला
दासो मोनदों दासो मोनदों ओरैबायदिखा बुहुमखौनो नुहुरजोबखायो ओइ लटारि नांबाय लोगोबो गैला नालाय हारसिं इन्टारेस्ट खालामनांला उफाय गैया लोगोफ्रा दा बैयाव थुसोमना दङ नै बे हारे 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 जालायग्रायावहाय थुसोमना दङ आंथ' दा सासे हाथाय हाजिजि नंबाय आं हारसिं रायलायबाय थानो मा फाग्ला बिदि रायलायबाय थाखो बेलाय नोंदों इयो आंथ' दाबो आं मोनसेबो बुस्थु गाखोआखै बेयाव फैनानैहाय बेखौनो नागारथ'लाखै गिबि खेब गाखोबाय आङो दिनैसो फार्स्ट टाइम खामफ्राय खनसे गिदिंहोयो एसे स्पिडबावलाथ' आं गाखोआमोन स्ल'खायसो गाखोदों आं नङाब्ला हासिगौना थांजोबगौमोन ना सयथि स्पिडआव मोनला गाफ्रावजोबखायो मोनफैफिनलायबाय गाहायाव ओरैबायदि रोमै रोमै बार थायो नाहरदो नोंथांमोना आरो नोंथांमोननो बेकग्राउन्डजोंबो देखायखाबाय माबायदि नुयो लकेसना गोजौनिफ्राय एकदमबारे नुहरजोबखायो फार्स्ट टाइम आं एरियावसो गाखोबोग्रोबाय मोजाङानो बेलेखा नैबे खनाजों दासिमबो थांनाय जायाखै आं बे खनाजों थांनानैहाय दिन्थिनि नोंथांमोनहाय ओरै मा फुलिफोर दं मा दंफां दं मिथिया बे जिख'आ गोजौ होदों माबा नैबे जालिखौ गोजौ होदों मानसि गोग्लैलांनाय बायदि ओरैबायदि बे गोजौआव दसे दोनहैयो ओंखारफिननाय जासिगोन गोजौआव हारसिं थांनानै फैफिनबाय आरो हाथरला गाखोलायनानैहाय लोगोफ्राबो दा बयबो मिथिया जायगा दाबसेयाव थाबाय थायो बिसोरनो आंजों हाब बिसोरो बेरायनायावहाय माखासेफ्रा ओमफ्राय सेलफि लानायाव बिजि होख्लायबाय हारसिंनो बिथाङा जेराव मोनो बायबायसै लोगोफोर ओंखारसै दा आं लिफ्टजों ओंखारफिनबाय बांद्राय गिदिर नङा गोजौनिफ्राय नायोला फिसाल' अभी मजा आएगा ना भिड़ो मजा आया
예. Ôi, ya đã, ma bao nhiêu mình khổ, gư thầu na, gư thầu.